आं सिगाङावनो आफा इसोरखौ हामबायनोसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबोनि मुङाव सालम एनबि नैबे इउटुब चेनेलाव जिसुनि मुङै आं बरायनानै लायो। आरोबाव मोनसे आयदाखौ लानानै आङो नोंथांमोनजों इसोरनि राव सोलोंनो लुबैदों। थांनाय समाव जोङो खिजुर परबनि बिसय सोलोंदोंमोन, नायदोंमोन। आरोबाव जोङो बे खिजुर परबनि बिसयनो जोङो नायलांबावगोन। आसा खालामो बे राव खोनासंनाय साफ्रोमबोखौ इसोरा बोर आशीर्बादखौ होगोन। आङो फरायनि लुकासनि बिलाइ 19 बालाब 34 सारियाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै। बिसोरो बुंफिनदों, फोरबोनो बेखौ नांगौ। बे राव फरायनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रिस्ट'आ गावनि सानै सिलाफोरखौ खाथिनि नोगोराव थुनहरनानै बियो बुंदोंमोन, खाथिनि नोगोराव थांनानै नोंसोरो बिमाजों लोगोसे बिसा गेम्बु गरायखौ खानानै दोननाय मोनगोन आरो नोंसोरो बे गेम्बु गराय बिसाखौ खेवनानै आंनो लाबोदो। आरो बिग्बाया बुङोब्ला नोंसोरो मा खालामदों अब्ला बुं, फोरबोनो बेखौ नांगौ। आरो बेबायदि जिसु ख्रिस्ट'नि सेलाफ्रा थांनानै गेम्बु गराय बिसाखौ जिसु ख्रिस्ट'नो लाबोनानै होफैदोंमोन आरो जिसु ख्रिस्ट'आ गेम्बु गराय बिसायाव गाखोनानै जेरुसालेमाव बियो हाबदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, राजानिबो राजा, फोरबोनिबो फोरबो आफा इसोरा जिसु ख्रिस्ट'आ मानो बे गेम्बु गरायाव गाखोनानै जेरुसालेमाव बियो हाबामोन? नोङो माब्लाबा बेखौ सानबाय ने? आङो सानदों आरो बुजिदों। गेम्बु गराय, जायखौ हिन्दीयाव गाधा बिसा होननानै बुंदों। जों गाधानाव मोनसे गुनखौ नुयो। गाधाया बिबान बाननो हाग्रा, गाधाया जि बेबायदि नम्र, जों बेखौ बुजिनो जोङो हायो आरो हमनानै जों लानो हायो। बिनिखायनो बे आयदायाव जहना बेबायदि बुंदोंमोन। जहननि बिलाइ 1 बालाब 29 सारि। जहना जिसुखौ बुंदोंमोन, नायहर संसारनि पापखौ बानलांग्राया। अखानायै जहना जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ गावनि फारसे फैबाय थानायखौ नुदोंमोन, जहना गावनि सेलाफोरखौ बुंदोंमोन, नायहरदो हनै संसारनि पापखौ बानलांग्राया। जिसु ख्रिस्ट'आ दि संसारनि पापखौ बानलांनो थाखाय फैदों बेखौ जहना मिथिदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ गेम्बु गराय बिसायाव गाखोनानै, गाधा बिसायाव गाखोनानै जेरुसालेमाव बियो हाबदोंमोन। बेनिखायनो बे आयदायाव जेसाया भावबादियाबो बुंदोंमोन। जेब्ला जों जेसाया 53 बालाब 4 सारिखौ फरायो अब्ला मोननो हायो। जेसायाया बुंदोंमोन, गमामा बेनो रगफोरखौ दिखांनानै लादों। जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि सिगांनो जेसाया भावबादिया जिउजों बियो मिथिनो हादोंमोन दि जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैगोन आरो बे गथै संसारनि पापखौ बाननानै बियो क्रुसाव थैगोन। बेखौ जिउजों जेसाया भावबादिया नुदोंमोन आरो बियो भबिष्यतबाणी होदोंमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ खिजुर परबनि दिनाव गेम्बु गराय बिसायाव गाखोनानै बियो थारैनो नाबिफोरनि बुंनाय बाथ्रा बादि जेरुसालेमाव हाबदोंमोन। बेनिखायनो जेब्ला जोङो गितफोरनि बेलायाव नायो अब्ला डेभिडना बेबायदि बुंदोंमोन। गितफोरनि 68 नम्बरनि 19 सारियाव डेभिडना बुंदों, फोरबोआ साबायस, मानोना बियो सानफ्रोमबो जोंनि बिबान दिखांग्रा। दिनै जों बे रावनि गेजेरजों खोनाबाय, डेभिडना नाबि जानायखाय डेभिडना हमनो हादोंमोन। फोरबोआ साबायस, मानोना बियो सानफ्रोमबो बिबान दिखांग्रा होननानै बियो बुंदोंमोन। जोङो जोंनि गोबां रोखोमनि बिबानखौ लानानै, समयसाखौ लानानै जोङो सिन्था जायो। नाथाय डेभिड बादि जों दिनै मिथिनो हानांगोन, बुजिनो हानांगोन आरो इसोरनि सायाव, जिसुनि सायाव फोथायनांगोन। इसोरा सानफ्रोमबो जोंनि गिलिर बिबानखौ दिखांगोन। जों बेखौ फोथायनांगोन, जाय फोथायनायखौ डेभिडना इसोरनि सायाव दोनदोंमोन। दिनै
फोरबोनो नोंखौ नांगौ। बै समाव जिसु ख्रिस्ट'आ जेरुसालेमाव हाबनायनि सिगां गेम्बु गराय फिसाखौ जेरै नांगौमोन, दिनैबो जिसु ख्रिस्ट'नो नोंनि जिबनखौ नांगौ। नैबे बोसोरनि खेजुर परबनि दिनाव नोंनि जिबनखौ नों फोरबोनो होगोन ने? फोरबोनो नोंखौ नांगौ। बेनिखायनो माथाइनि 5:5 जिसु ख्रिस्ट'आ बुंबाय, जिसुआ बुंबाय, गरिबफ्रा बोर होजाग्रा, मानोना बिसोरो संसारखौ आवग्रिगोन। जिसुनो नोंखौ नांगौ, मानोना नोंनि गिलिर बिबानखौ दिखोनानै बे क्रुसाव बानलांनानै 2000 बोसोरनि सिगां बियो थैदोंमोन। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नो नोंखौ नांगौ, जेन' नोंनि जिबनाव गोजोननाया फैयो आरो नोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे बे संसारखौ आवग्रिफानो हायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नो नोंखौ नांगौ। फै, जोङो जोंनि जिबनखौ फोरबो जिसु ख्रिस्ट'नो जों दिनै होदोनि। दिनै जोंनि जिबनखौ, जोंनि गोसोखौ इसोरनो होयोब्ला जोङो मा जागोन? फै, जोङो इसोरनि रावनि गेजेरजों जों नायनि। गितमालानि 149 नम्बरनि 4 सारियाव बेबादि लिरनाय दङ, फोरबोआ सोद्रोमाफोरनो देरहानायखौ गान होगोन। जोङो जोंनि जिबनखौ फोरबोनो होयोब्ला, जोंनि गोसोखौ जोङो फोरबोनो होयोब्ला, जोङो देरहानायखौ मोनगोन आरो जोंनि जिबनखौ फोरबोआल' देरहासार खालामनो हायो। बेनिखायनो फै, जोङो दिनै देरि खालामालासे जोंनि जिबनखौ जों फोरबोनो होदोनि। जोङो जोंनि सानफ्रोमबो बे जिउ खुंनायाव जिसु ख्रिस्ट'नि मुङाव देरहासार जानो हानाय बादि आरो देरहानायखौ मोननाय बादि आसा खालामो। आं आरज खालामो, फोरबोआ बे खोनासंनाय साफ्रोमबोनि सायाव देरहानायखौ लाबोथों, नोंनि जिबनाव आरो नोंनि नखराव। बे राव खोनासंनाय साफ्रोमखौबो इसोरा बोर होथोंसै, जिसुनि मुङै आमेन।